मा मा समस्या मोनदों आरो मा बुंगोन बे समाव? फ्राय दहाय प्रथम थेका बाजार रथिटलायाव थांदों आदिबासि गामियाव बिथांमोननाव हानि एसे समस्या दंमोन आरो फ्राय अलमस्ट प्रसेस जाबाय बिथांमोनाबो लेन्ड टाइटेल मोनगोन आरो बिनि उनाव थेका बाजाराव दावबायदों बाव गोबां रोखोम बेमार आजार दंमोन बिथांमोनजों सावरायनानै जों फैदों जाहाथे मोजां ट्रिटमेन्ट लायो मोजां राहा लामा लानो हायो आरो बिब्दिनो आरो नै दा बे बिरतला गामि सान्थाल गामियाव फैदों बिथांमोनजों सावरायदों जे गामियाव मा जादों आरो मा जायाखै मा समस्या दं दैज्लां बोथोर फैगौ बान्दोफ्रा माबोरै दं आरो माबोरै गैया लामाफ्रा माबोरै दं माबोरै गैया बेखौ नायबिजिरनानै जुदि प्रब्लेम दंबा बेखौ जोङो मावनायनि लामा लाबाय थादों आरो दहाय रामपुर राभा गामियाव थांदों बिथांमोनजोंबो सावरायदों मोगा मोगि बिथांमोननाव मोनसे इसु बुंदों लामा एसे गाज्रि बेखौ आं बुंदों बेखौ मावनानै होगोन थाबैनो थिग बिदिनो समस्थियाव गोबां फिसा फिसौ बिदिनो समस्या दं बैफोरखौ रायजो राजाजों रायज्लायनानै जोङो खामानि मावफुंना होनायनि थाखाय आखायाव लाबाय थादों दा अभारअल जों समस्थियाव आङो गिदिंबाय थादों बयबो मोनसे खोथा बुंदों जे फैबाय थानाय 2025आव बिटिआर इलेक्सनाव सरकार जे दागोन इउपिपिएलआ आरो रायजो राजाया जे अनसायदों जे दानि बे साराय बोसोराव जोंनि मानगोनां मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथांनि खामानि मावनाय बेखौ नुनानै गुबुन गुबुन हारि माहारिफ्रा दोलै नोगोरै बयबो जोंनि दोलोआव जइन जादों फ्राय मैयाबो गोबां जइन जादों दिनैबो जइन जादों बे प्रग्रामा जाबाय थादों ओंखायनो आं आसा खालामो जोङो रायजो राजानि मदद आरो हेफाजाब मोननानै आरो फैबाय थानाय 2025आव जे इलेक्सन जागोन बेयावबो देरहासार जानानै रायजो राजानि जाहाथे खामानि मावनो हायो आरो खाबु मोनो बेखौनो आं खावलायो। गोबाङा बुंनो नागिरो माने सिगां समाव नोंथाङा समस्थियाव बेरायाखै माने दासो बिसायख'थिनि सिगाङाव बेरायदों। नङा बे सोरबा सोरबानि बाथ्रा जागोन माने समस्थियाव गिदिंनि बाथ्रा गैया गेजेराव सरकार दानाय सम बेयाव सरकार दानायाव माखासे डिसिसन जायो केबिनेट बायदिसिना थांखिफोर लायो सरकाराव बेयाव माने जोङो नागारनो हाया जायो मिटिंफोरखौ पलिसि स्ट्रेटेजि बानायो दा बैफ्राव जों कनस्टेन्टलि मिटिं एटेन्ड खालामनांगौ जायो बै समफ्राव एसे एनै समस्थियाव थानो मोनाखै खिन्थु दा आं समस्थियाव थायैनि खोथा गैया आरो कनस्टेन्टलि गुबुन गुबुन जाथि हारि माहारिफोरजों जों नट अनलि आं जोंनि टिम इयुथ आरो पेरेन्ट बडि जों ज'यैनो गिदिङो दा सुख दुख मा दं मा गैया मा मावनांगौ मा मावनाङा हयथ'बा एसे लेट जादों बा जों मावदोंबो दा ओंखायनो जों जेसे हायो एसे रायजो राजाजों जगाजग खालामबाय थादों रायज्लायबाय थादों फैबाय थानाय समाव बिब्दिनो आरो जाहाथे खामानि मावनो मोनो जाहाथे रायजो राजाया सुजुग होयो आं बेखौनो खावलायो।